लोगोफोर दिनै मानि सायाव भिडिअ बानायदों जानांगौ नोंथाङा मिथिखाबाय थाम्बनेल्स आरो टाइटेलखौ होनानै मिथिखाबाय दि साननैसो सिगां जाय आइजोआ गथ' गोनां आइजोआ दिल्लीयाव लांखारनानै दिनै गाबोन हालाय हाफाय जानानै मेगनाव मोदै हुगारनांगासिनो दङ बे आइजोखौ बिथा खालामनानै आं भिडिअ खालामनाय जादों दिनै जोंनि बर' आइजो आरो लाइमोनफोरनि बाथ्राखौ आं फंनैसो बुंनो सानदों जाय आइजोआ दिनैहाय गुबुनारि हाबा खालामनानै दिनैहाय आलाय सिलाय दिनैहाय जानायखौ नोंथाङा नुबाय दिनै बेबायदि जानाय जाथाया दिनै बेबायदि गुबुनारि हाबा जाहैनानै फानहैजानाय बुथारजानाय सिथारजानाया बे गोदान सोदोब नङा बियो जाफ्लेबाय थायो आरो जाबाय थायो दिनै बेखौ नुनानै दिनैहाय जोंनि बर' लाइमोनफ्रा एबा जोंनि बर' आइजोफ्रा दिनै साननो आरो बुजिनो रोङि जालांदों आरो बेबायदि जायोब्ला बेसेबां जादों बेनि गुन बांसिनै बिसोरबायदिजों गोरोबफानायखौ जोङो बांसिन नुदों दिनै गोबां मानसिया दिनै बुंनो थांदों दिनै बर'फोरनिख्रुइ गुबुनारिफोरनि अननाया गोथारसिन गुबुनारिफोरनि अननाया मोजांसिन गुबुनारिफ्रा सैथोसिन दिनै बेबायदि अननाय होफ्रानायखौ मोननानै दिनै गोबां गुबुनारिफोरजों हाबा जाहैयो गुबुनारिफोरजों थांदों गुबुनारिफोरजों थांफादों आरो बेबायदिनो गोबां मानसिया आलाय सिलाय जानांदों नोंथांमोननि हाबा जाहैनाय थांनायाव जोंहा बिसिबां दुखु दङ बेनिख्रुइ नोंसोर गुबुनजों हाबा जाहैनानै आलाय सिलाय जानांनाय जिउ गोमानांनाय बुथार जानाय थगाय जानायाव जोंहा बांसिन दुखु मोननाय दं बावैसो सिगां नोंथांमोना बयबो ससियेल मिडिया नुबाय सासे बर' आइजोआ सासे मुस्लिम सेंग्राजों मोजां मोननानै ब्रा ब्रा थांथाबनानै जुखामबारियाव सादाइन आठजन मानसिया रेप खालामनानै बुथारनायखौ नोंथांमोना खोनाबाय बेफोरबायदि बाथ्रा जानाया गोरलै नङा गोदान नङा जाबाय थायो दिनै बेबायदि थासारिखौ बेबायदि अबस्थाखौ नुनानैबो साननो रोंनानैबो फिउचाराव बिदि जागोन साननानैबो दिनै मानि थाखाय दिनै बर' लाइमोनफ्रा बर' आइजोफ्रा दिनैहाय सोरबाया गावनि मोजां न'खर न' बां गारनानै गुबुनजों थाङो सोरबाया दिनै फरायफुनाय सिख्लाफ्रा दिनै गुबुनजों थाङो नंखाय अननाय जायनि जाहोनाव नंखाय अननायखौ लानानै दिनैहाय गोबां जोंनि बर' सिख्लाफोरा बुंनो सानदों गुबुनारिफोरनि अननाया गोथार गुबुनारिफोरनि अननाया गोजों गुबुनारिफोरनि अननाया सैथो दिनै गावनि हारिनि अननायखौ दिनैहाय गोखा गावनि हारिनि अननायखौ दिनैहाय सैया सुखुआ दिनै मोनदों आं सानो आंनिफ्राय जायफ्रा दिनैहाय गावनि हारिनि अनगायै गुबुन हारिजों दिनै थाङो बिनि मोनथामसो जाहोन रिजन दङ बे रिजनखौ लानानै दिनैहाय गावनि हारिनिफ्राय गुबुन हारियाव थांनायनि खारना मोनथाम सेथियाव जाहैबाय दिनै गावनि टाइटेलखौ चेन्ज खालामनो गावनि नार्जारी बसुमतारीखौ सोलायनानै कलिता दास बायदि टाइटेल लानो लुबैनानै गुबुनजों हाबा जायो नैथिया जादों गावनि ट्रेडिशनेल ड्रेस जायखौ बुहुमाव बयनिख्रुइ साबना हामना गाहामसिन होननानै मिथिजानाय दख'ना बे ड्रेसखौ गाननानै उदै नुजालायनाय सारि गाननानैहाय गुबुननि सिगाङाव देखायनो लुबैनाय बे थामथियाव दङ जाहैबाय गावनि आंगो राव जाय रावा जोंनि बिमा राव जाय रावा जोंनि आंगो जाय रावा जोंनि गोसोखौ गोजोन होयो बे रावखौ दोननानै गुबुन राव रायज्लायनो बा रायज्लायनो लुबैनानै गुबुननि सिगाङाव देखायनो लुबैनानैहाय जानांगौ गुबुनजों हाबा जायो आंनि साननायाव बे मोनथाम रिजनखौ लानानै दिनैहाय बर' आइजोफ्रा दिनै बुंनो सानदों दिनै बर' सिख्लाफ्रा बुंनो सानदों दिनै बर'नि अनगायै गुबुन जाथिफोरनि अननाया सैथोब्ला गमामा जुदि नंथारगौब्ला गुबुनारिफोरनि अननाया नोंथांमोना मानो दिनैहाय आलाय सिलाय जानाङो नोंथांमोना मानो बुथार जायो नोंथांमोना मानो फासि होजायो वाइ बे बाथ्राखौ आं दिनै बुंनो सानदों गोबाङा बुंदों आं खोनादों बर' सेंग्राफोरनि अननाया नंखाय गुबुनारिफोरनि अननाया सैथो अननायाव नोंसोर थांदों येस जोंहा दुखु गैया नाथाय नोंसिनि बुथार जानाय नोंसिनि आलाय सिलाय खालामजानायाव जोंहा दुखु दं 100आव 30% जानांगौ गोजोन संसार जादों नाथाय 75% असान्थिजों गाबनांनायजों मेगनाव मोदै लानानै अजा संसार जानांगोन बर'नि गेजेराव असान्थि जानाय आरो गुबुनारि फिसाय लानानै असान्थि जानाय गोबां फारागथि दङ फस्थायगोन साननांगोन गावनि आंगो राव गावनि आंगो हारिमु गावनि आंगो ड्रेसखौ गाननो
उनाव पस्थायगोन जायफ्रा दिनै सानना हौवा नंखाय अननायखौ लानानै दिनै गुबुन जाथिजों बा गुबुन हारिजों हाबा जादों गोबां बेबायदि जानानै आरो बेबायदि आलाय सिलाय जानानै आलाय सिलाय जानांगासिनो दं बेखायनो दिनै आं बेखौसो बुंदों दिनै नोंसोर लेखा गोरों नोंसोर रोंबाय नोंसोर बुजिबाय बा नोंसोर फिउचार प्रेजेन्ट पास्ट नोंसोर मिथिजोबबाय नोंसोर दा प्रेजेन्टनि अननायखौ दिनै गाबोननि गोथार अननायखौ होफ्लानानै दिनै गाबोननि धोन सम्पतिखौ नुनानै थांनानै फिउचारावहाय गोबां खावा खालथां नांलायनाय गाबनांनाय मिनिनांनाय बेबायदिनि गेजेरजों नोंसोर मालाबा डाइभर्स जालायनाय नागारलायनाय बा आलाय सिलाय खालामजानाय बेबायदि जुदि जायोब्ला जोंनि बिखाया गावो नोंसोर दिनै रोंबाय नोंसोर दिनैहाय गोरों गोरा जाबाय सोरबाया मेट्रिक पास बिए पास एमए पास पिअ पास दिनै नोंथांमोना रोंनानै दिनैहाय गावनि हारिखौ जौगायोब्ला गावनि हारिखौ मुगैयोब्ला दिनै नोंसोरबायदि गोरों मानसिया जोंनि हारिनि थामोनथा जोंनि हारिनि हारिमुखौ लाखिनांगौआ नोंसिनि दायथ'मोन नाथाय नोंसोरबायदिया दिनै थांनानैहाय गुबुन हाबा जानानै जोंनि हारिखौ नेवसिलांनो हमबाय दिनै आं बेखौनो बुंनो सानदों आंनि आंगोनि आंगो बिनानावमोन नोंसोरो रोंबाय राबाय गावनि हारि गावनि हारिमुखौ जेब्लायबो सिबिनो आरो गावनि हारिखौ लाखिनो दाबाव नंखाय अननाया जेब्लायबो थार नङा नोंसोरो नंखाय अननायाव माब्लाबा दा नंखाय अननायाव गबबायब्ला नोंसोरो फिउचाराव खाफाल हमनानै गाबनांबाय फिउचाराव नोंसोरो मोदै रुखु रुखु गाबनांबाय बर' बाथ्रा मोनसे दङ मोसानि सना जासिनाया जेब्लायबो थार नङा नंखाय अननाय होफ्लानानै साननैसोनि अननाय होफ्लानानै बुरखायनानै नोंसोरखौ लांखानो जेब्लायबो गावनि लाइमोन बैसोखौ सांग्रांथि दोननानै बर' हारिनि बर' समाजनि थाखाय सिन्था खालामानो सासे बर' सिख्ला जानानै बर'नि गाननाय जोमनाय आसार खान्थिखौ जेब्लायबो लाखिनो नाजा नंखाय अननायाव जेब्ला दा गब लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो दाबा